बेफोरखौबो ओरै लाबाय थाब्रा अन्थाइ गाननानै समायखौ मोननाय बियो उन जाबाय उन जाथ'वाखै दा जागासिनो दं अर्गानिकआव नोंथाङा माबायदि मोनदों जेनेबा अर्गानिक होनोब्ला नोंथाङा मा बुजियो अर्गानिक होनोब्लाथ' अर्गानिकखौ जों साधारनते ओरैबायदि बुजियो माने जिहेथु दा जों बै माखासे गभमेन्टनि जिहेतु केमिकेल पेस्टिसाइडनि माबायाव उल्थायै जों गोबोरखि हासारजों मोजाङै मावनानै जाहाथे जों मोजां आबाद दिहुननो हायो आरो जोंनि देहाफोरनि थाखाय मोजां सम्पर्क गोनां आबहावाजों गोरोबनो हानाय मोनसे आबाद हिसाबै जों बेखौ गनायनानै लायो आरोखि बेफोरबायदि हिसाबै जों मावनो लुबैयो आरो बेखौ मावनानै जों अर्गेनिक बुङोब्ला जेनेबा अर्गेनिक होननानै बुङोब्ला नों माखौ बुजियो माने अर्गेनिकआ मा जेनेबा अर्गेनिक फार्टिलाइजारखौ मारै बानायो अर्गेनिकनि हासारखौ जों मारै बानायो बेखौ नों मा होनना बुङो एक्सुवेलि अर्गानिक हासार होनोबा जों कमप्लिटलि अर्गानिक हासारनि सोमोन्दै जों दिनैसिमबो मोजाङै आन्डारस्टेन्डिं जायाखै जों बेखौ जथेस्थ' डिपार्टमेन्टेलि हिसाबै जोङो जुदि ट्रेनिंखौ मोजाङै होनानै बुजायोब्ला जों बेखौ थारैनो बेखौ जों मावनो हागोन आरो जों साधारनते जों बेखौ गोबोरखि हासारजोंनो जों बेखौ अर्गानिक हिसाबै खामानिखौ मावनानै दिहुननाय जायो आरोखि बेसेबागे जों गोबोरखि हासारखौनो बेब'हार खालामनाय जायो आरोखि दा जों बिनि बाद बाखिखौ जों जागोन दा जोंनो गभमेन्टआ माजे माजे खानस्रि हासार रानना होनाय जादों बे खानस्रि हासार राननानै होनायखौबो जों माजे माजे आबादाव होनाय जादों बेजों एसे एनै लाबा लाब खालामनो हादों आरोखि बेखिनि आरोखि आरो बिनिफ्राय जुदि गभमेन्टआ जोंनो आरो साबसिन बेब'स्थाखौ होयोबा ट्रेनिंखौ होयोबा बबे माबायदि आयदाजों अर्गानिक हासारखौ बानायनाय जायो बेफोर सोमोन्दै जुदि जोंखौ मोजां फोरोंनाय जायोबा जों बेखौ मावनानै दिन्थिनो हागोन अर्गेनिक खालामनाया नों माबायदि मोनदों जेनेबा अर्गानिक मावनायाव जिहेथु जों ओरैबायदि नुबोदों दा जों बाजाराव जेब्ला जों फाननो थाङोब्ला जोंनि गावलिया हिसाबै जेरेखम बाजारनि सुबुंफ्रा गावलिया हिसाबै लाबोनाय एसे एनै बेसादफोरखौ मोजां आदारनि बा मोजां माबा आबादजों मावनाय बा नियम खान्थि गोबोरखि हासारजों मावबोनाय बेफोरबायदि होननानै जोंनि आबादफोरखौ जोंनि माबा लांनाय बेसादफोरखौ बांसिन बाजारनि बायगिरि बिथांमोनहा थाबसिन लायो आरो बियो जोंनि थाखाय फाननायाव माने गोरलैसिन जायो आरो बेखौ जों एसे गोबांसिन दामावबो फाननानै मोनबोयो आरोखि अर्गेनिक खालामनायाव नों माबायदि मोनदों दा बे अर्गेनिक खालामगासिनो दं बे अर्गेनिक काम कर रहा है कैसा लग रहा है बेनि सोमोन्दै जों अर्गानिकखौ मावनानै ओरैबायदि मोनदों माने जिहेथु जोंनि देहायाबो गोजोन जादों आरो जोंनि देहायाबो साबसिन हयथ' बेमार आजारनिफ्राय जों बारग'नो हादों दा ओंखायनो जों अर्गानिकखौनो जों बांसिन गनायनानै लानो लुबैयो जे अर्गानिक पद्धति जुदि सोरबा डिपार्टमेन्टआ बा सोरबा माबाया जोंखौ बोसोन होनानै मावहैयोब्ला जों बेखौनो साबसिन होननानै सानना लागोन आरो बेबायदि आरोखि क्यों आप ऑर्गेनिक काम को क्यों अच्छा लगता है माने ओरैबायदि मोजां मोनो जोङो जिहेथु परिबेसजों प्राकृतिकजों जों गोरोबनानै थानो हानाय मोनसे बे आबाद आरो जोंहा बेहाय खुनु देहानि खयखथि गैया दा बैनि थाखाय आरो जोंहा बे आबादथिलिया जोंनि हानि जिहेथु माबाया हाया जोंनाव बेहाय खुनु कमप्लेन थाया हाया अलवेज जोंनि हाया गोथाङैनो थाबाय थानाय जायो आरोखि दा जों बे हिसाबै अर्गानिक आबादखौनो मावनो हायोबा जों मोजां जागोन होननानै जोंनिफ्राय बिजिरना मोनदों आरो ब्रदर आप लोग ऑर्गेनिक में इंटरेस्टेड है पूरा फुल एकदम सियर इंटरेस्टेड एकदम ऑर्गेनिक खालामनायाव माबाफोर नुकसान जादों ऑर्गेनिक काम करने से आप लोग कुछ नुकसान हुआ है क्या अभी ऑर्गेनिक काम कर रहा है आप लोग तो कुछ नुकसान हो रहा है क्या सारनिसिम मोनसे खावलायो जों अर्गानिकखौ मावनायाव जोंनाव फार्स्ट टाइमाव जों जेसेबां दिहुनबोदोंमोन केमिकेल पेस्टिसाइड होनानै
रासायनारि हासार होनानै ओमफ्राय दा बेखौ जों थाबैनो अर्गानिकखौ सोलायोबा अर्गानिकआव लाङोब्ला जों एसे खम आबादा दिहुनथाया खमायो अब्लाबो जों नेक्स्ट बोसोराव आरो बेखौ जोङो माबा मेकआप खालामहैनो हाफिनगोन बादि जों नुहुरो आरोखि दा ओंखायनो जों आसा खालामदों जों गिबियाव एसे एनै खम जाब्लाबो जों फैगौ बोसोराव आरो बांसिन जागोन होननानै आसा खालामनानै ओंखायनो जों बांसिन अर्गानिकखौनो गोसो लुबैयो माबाफोर नुकसान जादों नामा नुकसानखौ जों माने नुदोंमोनब्लाबो आरोखि जों बाहाय जों बुंनो थांलिया खारन जोंहा नुकसानखौ सिन्था खालामोबा जोंनि माखासे देहायानो खथि जायो बा माबा मोनसे माबायानो आबहावायाबो एसे गाज्रि जालाङो नालाय आरो जोंना हा हुफ्रा गाज्रि जालाङो दा बे हिसाबै जों अर्गानिकखौनो बांसिन लुबैयो आरो जों नुकसानखौ जों मालाबाबो साना आरोखि ऑर्गेनिक खामानिया माबायदि सोलिगासिनो दं ऑर्गेनिक आप लोग कर रहे हैं कैसा चल रहा है बेयो जोंनाव दा नैबे देग्लायनिफ्राय दा जोङो मोनसे जोंनाव आफाद हाबफैनानै दं माने भेलु चेन डेभेलपमेन्टमोन नामा बे दा एपिएससिबो बिथांमोना दाफैबाय दा बे हिसाबै बिथांमोननि दा डेमनस्ट्रेसन खालामनाय बायदियै नैबे बोसोरखौ जों गिबियाव जों बेखौ आगान होजेनबाय बिथांमोननि नाजानायाव हयथ' जों बेखौ साक्सेस खालामलांनो हागोन होननानै आसा खालामदों आरो जों बिथांमोनजों थोजासे जगदान होनानै खामानिखौ मावगोन होननानै आसा खालामदों आरो बाहाय जथेस्थ' फार्मारफ्रा इन्टारेस्ट लादों आरोखि माबायदि जेनेबा सोलिगासिनो दङ दा बयबो मावदों फार्मारफोर सबको फार्मर जो ऑर्गेनिक कर रहा है या बाहाय दा जों मिजिं होनाय बायदि जों जाय फार्मारफोरखौ जों टारगेट होनानै बुंदों बिथांमोना जथेस्थ' अर्गानिकखौनो मावगासिनो आरो फैगौ माबानि गोरान बोथोरनि आबादखौबो जों अर्गानिक पद्धतिजों मावलांगोन होननानै जोङो मोनसे सानखांनाय फैदों आरो हयथ' बेखौ जों जथेस्थ' मावगोनबो होननानै सानबोदों आरो ऑर्गेनिक खामानि मावनायाव माबाफोर जेनेबा गोब्राब मोनदों नामा तकलिफ मिलता है क्या ऑर्गेनिक काम करने में अर्गानिकआव साधारनतः जों जेबो माबा मोनाखै माने जोंनाव जेबो खय खथि जायाखै आरो नाथि खथि जायाखै माने जेरै मावदों बुस्थुआ जों बेखौ फलखौ मोनबोदों आरो जथेस्थ' जों मोनबाय थागोन होननानै आसा खालामो ऑर्गेनिक खामानियाव नोङो माबायदि फायदा जागोन होननानै सानो ऑर्गेनिक काम से आपको क्या फायदा मिलेगा क्या सोच रहे हैं फायदा के बारे में अर्गानिकखौ मावनायाव जथेस्थ' जों लाबा लाब खालामनो हागोन होननानै आंनि गोसोनिफ्राय साननाया बा आं रायजोनि जिहेथु गोरोबलायनायनि गेजेरजों जों बुजिनो मोननायाव ओरैबायदि मोनसे नुदों बाजाराव सबसे हाइस्ट अर्गानिकआनो माबासिन मा होनो डिमान्डसिन बे डिमान्ड हिसाबै जों बाजारखौ नायनानै जों सबसे इनकाम जाहैगोन होननानै जों सिन्था खालामनो हादों आरोखि बे आरोखि आरो हायाबो जोंहा जथेस्थ' बाहाय जिमान बोसोरसिम जों मावनानै जानो हानांगौ बेखिनिसिम पजिसनाव थाबाय थागोन होननानै आसा खालामदों हानिबो खथि जानाय नङा होननानै बेखौला गुवार खेबोथ' गिदिं लादो नंगौ ना होमबालाय बेखौल' मोनो ना जाबाय रasa sebenarnya ini backgroundnya apa nih?